Phê. Đi phê. Phê lên ini khăn này, yêu rồi đây lên. Good night. Tí mà lấy silent kalamda ise. Kau boleh kesana na yuk. Ini. Musa. Hai hình iting ra iting hai le. Mama. Iting hai le. Hello le. Hi le. Hi everyone. Đi ndo. Nơi. Hi hello ndeng ni. Giờ mau official like don mà lại 6 baby mà ra. Like. Giờ mau official hay ra ni. Hello hon mama. Za sula vlog. Mà ra khơ ang nugroyo nangni video ko ma dong special dinay binanaw. Acha. जोंना special ओंख्रि गैया. माबासो बान्दा कबि आलु. सना जुलि बसुमतारी हेलो आब' मोजांना आब' खबरा बैसागु मोसायासै. आयु बाहाय. माने इदि नोंलाय मामा? बैसागु मोसानो मोनासै. आया. बबायसो. Enggak मा? Enggak, इथिं भिडिअ नोङो. फैया? थै. बिदि थाबाय थानोसै सिगाङाव. आं रायलायनो मोनला माथो हनै. जयन्त बर' रैमुथि दैमारि मोसायाखै नामा? गैया जोंना बैसागु मोसानो मैया सानदेआवहाय सुथि गैयामोन ना आंना दिनैसो सुथि बेखायनो मोनासै. जयन्त बर' हेपि बैसागु बिनानाव माइनाव मानो गाबदों? हेपि बैसागु होन मामा. आं मबाइल नायनो गाबदां होन. दांनो जाया आङो बेखौ मबाइलनिखौ मोनजायाफ्रा मानो. मबाइल होनबाथाय रोंखा फिसाजो आंना. इमिसान सम्पिका बाबरे मा नामलै? हाय हेलो सनिया बसुमतारी हेलो आब' मोजांना नानिया? मोजांथार. नै दुसुदार मबाइल बिखायो नायनो नै. हाय नाय समा. हेलो नाय. ओइ नायनायाल' गावनिखौल'. दुनो इयाव दोनदो बिसिनायाव दोनथां. आयु उन्दुनो बिदों हा? उन्दुनो फिसाजोआ उन्दुनोनो. दासो उन्दुनानै सिखारदो जोंहा बिमा फिसा. माबेलाय दुलाय ना दुलाराय बर' नार्जिनारि हेपि बैसागु आब' हेपि बैसागु गासैनिसिमबो जासुला ब्लग. जोंनाबो माबेलाय फुलकबिसो बैसागुआव मिरामिसै जाजायो जेबो नङा. स्टेफान समफ्रामारि मारै दं नानि? मोजां आदा मोजां. आलफ्रेड दैमारि हाय सिसिलिया हेपि बैसागु गासैनिसिमबो बैसागुनि फिसाजो थुनो बिलायलायनायखौ नुवाखै?
माबाखौ गेट दरजा खोरखिखौ खेवथ'नाङा दायो गरम मोनबाबो बिराद थाम्फै हाबफैगोन नङाबा खुलिनाय मोनदां खोरखि होमबालाय आलफ्रेड दैमारि दे मा होनो हाय मा होनो माबेलाय दावहारु मा खबर बुंलाय दावहारु मा खबर ए दावहारुसो नामा हाय दावहारु मा खबर सिरिमिया राबा हाय आगै हेलौ माबेलाय दिबांग टाइगर आसाम कैसे हो अच्छा अच्छी हो सब लोग अच्छी हो जेरिमिया राबा मारै दं मोजाङैनो दं स्टिफान सामफ्रामारि मालाबा आलासि जाहैनांगौ नोंसिनाव नानि आच्छा मस्ट वेलकाम जाहानाव वेलकाम दे डान्सिं हाय हेलौ हेलौ मा नाम नायोहाय बर' नंगौना नङा जाखो जेरिमिया राबा लाइक होबाय आच्छा थेंक इउ स माच दे सोर सोर नायदों लाइक हो दे डान्सिं दुनिया लागिसे आच्छा होमबा बर' नंमारासो होमबा नोङो दे थेंक इउ स माच थेंक इउ ओंखाम संग्रा दं बियो ओइ सना उन्दुग्रानि रुमखौ माबाहैलाय दरजा मारिलाय सम दंब्ला थाम्फै हाबजोबगोन मारिना दोन आंनाव हरबाबो हरजाया फिसाजोनाव हरनो मोना एसके बड' ब्लग हाब आंनि कमेन्टखौ नायबावा माथो नायो एसे थांफ्लांदोंसो खोमा दां सरि नायो आं गासैनि कमेन्टखौबो नायो नायगोन आं दिनैबो गासैनि कमेन्टखौ रिप्लाय होगोन मा सोंनो गोसो सों दे एरन सरगियारि आदाखौबो देखायलै बाजै मा होनो लाइभआव बैसागु बोथोरनि मा हारसिंल' फैयो लाइभआव आ सना बिजिसो नायनोनो दाखालिनिफ्राय सोरबा हारसा ना बांगाल जाखो होननानै बुंहरगासिनो थानोसै आं नै बिथाङा माबा मावगासिनो बिजिबा बिजिथ' खिथाहर माबोरै दं बैसागु हेपि बैसागु गासैखौबो बिजिसो दा डिउटि थांबावनो मोनाखैना नुबाय दा नोंगुमैखौ सोर सोंनायमोनलाय र' अरन सरगियारि नुबाय दा नोंगुमैखौ नोंगुमैनो आदाखौ नुबाय दा जिरिमिया राबा मोजां नुदों आगै आच्छा थेंक इउ स माच डान्सिं हेपि बिहु आच्छा बे आंहा आसामिससो खोमादांहाय ने ओंखायनो आंखौ आसामिसनि बुंहरबाय थादों हेपि बिहु स्टिफान सामफ्रामारि आंनो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौ एनि अपसन आच्छा नोंगुमैया नोंदाया होनो होआना आंनि नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ सेट खालामनो होआ आरोना ओमफ्राय आर्जेन्टलि नांगौ जायोबालाय मेसेन्जाराव फै आङो डिसक्रिपसनावबो होनानै होखादों दायो होदोंना होआखैमोन दा आं मिथिला दे गोसोआव गैला आङो जुदि होदोंब्ला आं डिसक्रिपसनाव होखायो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनसे भिडिअ हगारबानो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं गाहायाव होखायो डिसक्रिपसनाव नोंथांमोना फैबानो जाबाय फेसबुकआवहाय बेनिफ्राय फेसबुकआवथ' आङो बहुत अनलाइन फैबाय थायो सम इउटुबावसो बारा फैनाय जाया फेसबुकआव आं बहुत माबाबाय थायो नायबाय थायो रिल्सफोर नायो मानसिफोरनि ओमफ्राय बेयावहाय रेगुलार मोननाय जायो आरो ना आंखौ सम मोनबानो ओमफ्राय बेयावहाय नाम्बारखौहाय आर्जेन्टलि नांगौबा फैबानो जाबाय खिन्थु बारा नोंगुमैया सेयार खालामनो होआ आरोना आंनि कन्टेक्ट नाम्बारखौहाय ओमफ्राय बोरै बहा थाखो जिरिमिया राबा गाहाम बिनानाव नों दै आच्छा थेंक इउ स माच
बिक्रम बसुमतारी बैसागुनि डिउटि गैया नामा सिस गैया आंहा सुटि दिनै मैयासोमोन मैया जोंना बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय बेंगलराव माबा जादोंमोन ना नोंथांमोना मिथिखाबाय नुखाबाय प्रग्राम जादोंमोन फांसन गैया आंहा थांनो मोनासै मैया बिराद बिजिसोमोन आं जिरिमेराबा गाहाम फंबाय दे थेंक इउ सो माच बिजिसो बियो नेरसोन बसुमतारी हाय कार्बि बर' ए कार्बि बर'सो नामा dancing sorry dancing kod ase apuni bari se nama jago apuni bari kod ase apuni bari acha amar bari ko bangla se hono na mago bari ko banglaयाव se hono na bari amar bari Kokrajhar hono गाजा रायलायनो आं बारा रोंखाया ओरैनो आसामिसखौहाय आन्टनि बि बसुमतारी नाम्बारखौ हरला बायजाया जारौ औ बेखायनो हरनाय जाया आङो ओमफ्राय माबाफोर आर्जेन्ट रायलायनांगौबा आं फेसबुकआवनो थाबाय थाखायो नालाय ओमफ्राय मेसेन्जाराव मेसेज हरबानो आं डाइरेक्ट रिप्लाय हरखायो आरोना ओमफ्राय जानला मोनला हाय हेल' मा ओंख्रि मा खालामदों बेफोरबायदि जानला मोनला हरबा आङो थाब रिप्लाय होनो हाया आरोना मानो होनबा आंबो बिजियाव थाखायो नालाय ओमफ्रायो आर्जेन्टलि इम्पर्टेन्ट माबा मोनसे बाथ्रा बुंबा आं डाइरेक्ट जल्दि टाइपिं खालामना हरखायो आरोना रिप्लाय होखायो ओमफ्राय ओरैनो हाय हेल' बाथाय आं एसे बोरैबा मोनो बेनिफ्राय आङो टाइम होनो हाया जायो आरोना मानो होनबा आं बिजि थाखायो सानाव सानसे ओमफ्राय गथ'आबो फिसाजोआबो मोनायाव फैबाथाय डिस्टार्ब होखायो दाबो मबाइल मोननायखायसो नै नाय बोरो बा सरि हाफेनबो गानाखै मबाइल नायबाय थादों सरि दै लोगोफोर मा होनो फिसाजो आंहा रेडि गैया स्टिफेन समफ्रामारि हा बैनायसो नंगुमै नङा नानि आदसा दे जागोन दे बड' कारने सं बा मा मेसेज मोनलाय माथो मेसेजआ रिफ्लेक्टेडसो देखायबाय रिटेक्टेड मिथिला मा हरदोंमोन एरन सरगियारि थेंक इउ लै आदा बाजै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय हेपि रंजालि बैसागु बोथोरनि आदसा थेंक इउ सो माच थेंक इउ गासैनिसिमबो जिरि मेराबा आं ओंखारथ'नोसै दे आगै लाइभनिफ्राय लोगो मोनगोन दे आदसा अके दे सापर्ट हो दे आगै जोंनि फिसा चेनेलाबो दे अके जागोन दे आं गासैनिखौबो सापर्ट होखायो सापर्ट मोनगोन दे भिडिअसखौ रेगुलार होलांबाय था गासैबो भिउस जाया होननानै मेंनो नाङा बानानै थानो नाङा ओमफ्राय मा होनो दुरबल नार्भास जानो नाङा आरोना आरो आं बुंखायो जुदि सोरबानो भाइराल जिखुनु माबा मोनसे गनायजाथावै भिडिअ होबाथाय आंजों जावजागोन आरोना बुंखादों आं मिथिया होनना आङो सिनायनायबाबो जावगोन सिनायैबाबो जावगोन आरोना लोगोबाबो जावगोन आरोना नेगेटिभ भिडिअस नेगेटिभ राव जुदि माबा होयोब्ला दै भिडिअ सिरि होयोब्ला ओंखायनो मोजाङै भिडिअस हो आरोना अब्लाबो आंनि गोसो बायदि नङा माने बयनिबो समाजावहाय गनायजाथाव भिडिअस हो आरोना बयबो बेकग्राउन्डआवहाय मोजां गाज्रि उन्दै गेदेर गथ'फोर नायो नालाय बिनिता बसुमतारी हाइदि गुड इभिनिं नानि गुड इभिनिं SM बड' ब्लग हेपि रंजालि बैसागु आब' सेम टु इउ डियार जेरै मेराबा ओं आगै दे जोबोद मोजां ओं नंगौ आगै जेरै मेराबा औ दे मोजां भिडिअस हगारबाय था सानफ्रामबो बानाङा मेंनाङा सम मोनोबानो हगार नोंसोरथ' सम मोनो मालाय आंहासो सम मोना
मा ओंख्रि संगोन आब' बिनिता बसुमतारी नों गुमैया दांगासिनो कलटं कालटां सेलेनायाव ब्र'नो माबा संदों खोमा बान्दा कबि बेनिफ्राय आलुमोन खोमा दिहुनसाद ब्लग आच्छा दिहुनसाद ब्लग दिनैसो फैदों नामा आंनि लाइभआवलाय माबा भिडिअस बनायोबा चेनेल दङबा मेसेज खालामना दोनहर दे आङो साबस्क्राइब खालामना होगोन मा ओंख्रि संदों गुमैया मा ओंख्रि ए बान्दा कबिजों आलुजोंनो बड' बरावखि सं बड' खारावखि सं ना माबोरै दं आब' मोजां आगै मोजां एन्टनि बसुमतारी बिदिखौ जावसिखानांगौ जारौ औ आं जानला मोनला भिडिअस लाबोग्रा हगारग्राफोरखौ आं सुखुवा दे थानो हाया आं बुंनो लुगैयो फंनैसोब्लाबो मानो होनोबा माने बोसोन बिजाबनि 23 अयदिया 13 फटआव लिरनाय दं नोंथांमोनाबो नायनो हागोन जाय जायना बिजाब दङ आरो जाय जायना गैया खोनासंनानै लानो हागोन मानो होनोबा लिरनाय दङ शास्त्रआव गथ'फोरखौ गोनो गोथो खालामनो गथ'फोरखौ मा होनो नंगौ आखलाव दिन्थिनो गोनो गोथो खालामनो नांलाया होननानै बुंदोंना स' जोंनि फंबाय बिनानावफोरा देरफुनायफोरा माने बेफोरबायदि गाज्रि आखुआव गाज्रि आखलफोराव एबा देरफुनाय समावथ' बयबो रावबो हमथानो हाया नङा नालाय बेखायनो बेकग्राउन्डआव थानायफोरानो नों आंहानो सोरखौबा गाज्रि मावनाय सोरखौबा मा होनो बिदि माबा नुयोब्ला आरोना थाव जायै जेन'बा गुबुंले माबाखौ नुयोब्ला जोङो बयबो नों आंहानो बेकग्राउन्डनि मानसिफोरानो बुंनांगौ मानो होनोबा न'आव थानाय बिमा बिफाया रावबो नुवा बेकग्राउन्डनि मानसिफोरासो नुयो बिमा बिफाया सानो गाव गावनि फिसाफोरखौ मोजां होननानै नाथाय बाहेराव ओंखारोब्ला बिसोरनि आखला लोगोफोरजों थांनानै एसे बारा जाहैयो बेखायनो बेकग्राउन्डनि मानसिफोरासो नुयो नङा होमबा जोङो बुङो खोथायावबो दङ गाव गावनि बिखुंनि मैलाखौ रावबो नुवा नंगौ बेथ' जोबोद सैथो बाथ्रा नाथाय बेकग्राउन्डनियासो नुयो नङा होमबा आंनि बिखुंनि मैलाखौबो नोंसोरसो नुगोन आंथ' नुवा थिग नोंसोरबो आंनि गोरोन्थिखौ बुंनांगोन आंबो सोरनिबा गोरोन्थि जानायखौ आंबो बुङो बेबायदि आरोना स' बेनिखायनो बेकग्राउन्डआवहाय गोरोन्थि नुयोब्ला बेफोरखौ फंसे फंनैब्लाबो बुंनायनांगौ मानो होनबा नोंहाबो फिसा दं नोंहाबो सानसे फिसा जागोन नोंहाबो फेमिलि दङ बै उन्दै उन्दै गथ'फोरा माने मान सनमान लानो रोङै दानि जुगाव नुबोगासिनो जोङो नोंथांमोनाबो मिथिखायो नोंथांमोनाबो सोरबा नुदोंबो जानो हागौ आंथ' गोबां नुयो बा आं साननासो थायो आरोना बा माथो गेदेरजों माबायदि रायलायनांगौ माने उन्दैजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोरखौ माने रोंला दानि जुगाव आरोना मान सनमान होननायखौनो बावगारलांजोब्बाय थिग बेनिखायनो दायो जाखांफुनाय बोथोरावहाय माबानांगौ आरो जायनो गोरोन्थिखौ नुदों बेनो फंसेब्लाबो बुंनांगौ बुजायनांगौ अननायनि रावजों आरोना अननायनि रावजों बुजायोब्ला बयबो लायो खिन्थु रागा जोंनानै जुदि बुङोबा रावबो लानाय नङा बेयो गाज्रिसिनसो जायो रागा जोंनानै बुङोब्ला आरो ओमफ्राय एसके बड' ब्लग नोंनि भिडिअफोरखौ नायो आंनिखौसो नायो नोंनिखौ नायखायो आं एसके बड' ब्लग आंनाव माबा गासैनियावबो नटिफिकेसन थांखायो नङा होमबा साबसक्राइब खालामना लायोबा नायखायो आगै नायखायो नायानदां नों कमेन्ट नुवा आंथ' बयनिखौबो सापर्ट होयो आं कमेन्टसो खालामनाय जाया बेनिफ्राय कमेन्ट खालामबाबो आङो आंनि फिसाजोनि मोनसे फिसा चेनेल खुलिनाय दङ बेजों आं कमेन्ट खालामो दे सोरखौबा खिन्थु सिनाया आरोना बिसोर आंखौ बेनिफ्राय आं नायखायो नायबाथाय आङो होमबाबो कमेन्ट हरनाय जाया आरोना दिहुनसाद ब्लग औ आब' आंहा दिनैसो नायनो रोंदों आदसा दे जेबो नङा दे एस एम बड' ब्लग आं नोंजों सापर्ट खाब' आदसा थेंक इउ आगै थेंक इउ जतिन आर खाख्लारि खबर मोजां ना मोजां जोबोद मोजां बिनिता बसुमतारी आब' नोंसिनि पार्लाराव मानसि नांथ'वा नामा गैया नांथ'वा र'
सासेया दायो मा मास एप्रिल मे जुनावहा जुननि 12 तारिखाव थांनो नागिरदों नायनोसै र' बेयाव लायोना लायासै गोदान मानसि एसे रोंखानायबा मोजां जायो मानो होनोबा बिउटिशियानानो जोङो दा साथामल' बेनिफ्राय खानाय सिननाय फैयोबा आंनो हेन्डेल खालामनाय जायो आंनो सिननाय जायो बेनिफ्राय फारसेथिं बिउटिशियाना गोबां कास्टमार फैयोना ओमफ्राय बेयावहा माने एकदम नेनांगौ गोनां जानानै थायो आरोना कास्टमारफोरखौ माने एसे रोंखानायबा मोजां जायो आरोना बिउटिशियान रोंखानायबा जोबोद मोजां ओमफ्राय आङो दा बिउटिशियान रोंखानाय हिसाबै माने रोंब्लाबो आंनिया खानाय सिननायावनो टाइमा थाङोना खानाय सिननाया आं हारसिंल'सो जानानै दं जोंनियाव आरोना नैबे दा फिसा ब्रान्सआवहाय जिनिखि आं मावगासिनो बेयावहा बेखायनो एसे बिउटिशियाना दा सासे थांसिगोन दा आरो नांगौ जासिगोन अब्ला आं खबर होगोन आरोना रोंखानायबासो आरोना ओमफ्राय गोदानब्ला दायो बे समाव लाथ'नाय नङा मानो होनबा बोथोरनिबो खोथा थायो नालाय कास्टमार जानाय जायिनिबो मानो होनबा बिदि कास्टमार जाफुनायाव रोङैयालाय मा खामानियाव उदायनो बेबायदि जायो आरो SM बड' ब्लग आंबो भिडिअ सर्ट हगारबाय थायो सम मोनबा नायदो आब' आदसा दे जागोन दे जागोन आगै मा जाखो न' मा सायो आइदि होनो सना SK बड' ब्लग माथो मेसेजखौनो रिट्रेक्टेड खालामनासो दोनबाय नुवासै आङो सना ब्रह्म सरि राभासो होनफ्लांबाय आं सना ब्रह्म आब' सना हेपि बैसागु नै फिसाजोनि आखला मा जाखो मेगन मा जाखो हाबजोबबाय खुलि जासिगोन ना दरजाया मा जाय खैथा जाखो सातथा जासिगोन दा फैथ'नाय नंला दां आयु खुलि जाजोब्बाय हा टाइमा 6:59 सातथा जाबाय मेगन हाबबाय नै सासेनाव जोंना ओंखाम संनाया नै गारहैलायदों इसर मा जाखो सना बोलो नायनि मामा बोलो सना दाउदै बोलो Refola Kaklari, good evening sister, good evening. Antoni Musuntari आं ओंखारथ'बाय जारौ दे आदसा दे जागोन दे हामबायसै फैनायनि थाखाय बिनिता बसुमतारी आब' नों सेलारि बेसे मोनो आदसा नानि मानो होनोबा सेलारिनि बागैबा बिदि ससियेल मिडियाआवहाय एलाउड होआ आरोना जोंनिया दा जोंना स्टाफफोराबो गोबां ससियेल मिडियाआवहाय एक्टिभ थायो नायो आंनि भिडिअसफोरखौ बेनिफ्राय सेलारिनि बागै बुङोब्ला माने एक्सपिरियेन्सनि सायावसो थायो नालाय जायहा बुरजा एक्सपिरियेन्स दङ बेखौ सेलारिखौ नायनानै होनाय जायो थ' बेफोर सेलारिफोरा सोरनाबा एक्सपिरियेन्सा एसे खम बेफोराव सेलारिनि एक्सपिरियेन्सनि सायाव दिपेन्ड नालाय बेखायनो एलाउड होआ आरोना उनारा सरि पार्सनेलि बुंनो हागोन माबायाव मेसेन्जारावहाय सोंनो हागोन सोंबानो जाबाय ओमफ्राय बिदि ससियेल मिडिया डाइरेक्ट बिदि अनलाइनफोरावहाय एलाउड गैया दे सरि बिनानाव दै SK बड' ब्लग थाब 60 खालामनानै होदो सनाफोर आंखौबो आदसा 60K बा दे जागोन SK बड' ब्लगनि चेनेलखौ नायना हो दे नानिमोन आगैमोन आर बर' डिउटिया जोब्बाय नामा बिनानाव आंहा दिनै उइक अफ आंनि उइक अफ आरोना दिनै सप्तायाव खेबसे सुटि मोनो ओमफ्राय समबारावहाय आं सुटि लानाय जायो आरोना बिनिता बसुमतारी अके दे नानि बुजिनायनि थाखाय थेंक इउ स माच मायो गियानास नार्जारि
Hai आब' माब्रै दं? आंहा दासो दे जेबो नङा दे फै दे गासैबो लासै लासै फै मानो होनबा रावबो मोनसे समावनो फ्रि थाया नङा होमबा? मोजां आंहाबो खबरा नोंहालाय मा खबर दे? माइ पिटर बसुमतारी मासि मोजां नाम बा पिटर बसुमतारी हाय मा खबर? मोजां जोबोद मोजां। दा टियां राइडार अच्छा गारो ना मालूम दे नहीं आता है मुझे गारो मैं बोडो गर्ल है प्रबित नार्जी बैसागु गियानास नार्जारी आंहाबो मोजां आब' आच्छा दे उषा बसुमतारी हाय आब' हेलौ आगै हेलौ दे फै दे गासैबो फै दे दसे जायनो फ्रि सम मोनदों फै दसे रायज्लायनि मा सोंनो गोसो सों दे मा जाखो गानदो सना गानदो आर बर' बैसागु जायाखै नामा नोंसोरनि बेंगलराव जादों ओइ सनामा जादों मैयाहाय फांसन जादोंमोन जोंना बेंगलरावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेनिफ्राय गैया आंहा थांनो सम मोनासै माने सुटि मोनासै आरोना कृष्णा बे अफिसियेल मिउजिक चेनेल आं ब्लग आच्छा चेनेल आं ब्लग हेपि बैसागु सिख्ला आच्छा आं सिख्ला नङा हेपि बैसागु गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो लिक्सान बर' अफिसियेल गुड इभिनिं पिटार बसुमतारी नोंनि न'आ बहाय आंनि न'आ क'क्राझाराव मोनसे ढेकियाजुलि मोनसे बेनिफ्राय नोंगुमैनि न'आ माबायावमोन गगामुख आर बर' अ हाय प्रकाश देबारमा हेपि बैसु नङाबा हेपि बैसागु रबिनाथ सरगयारि बिएफ दंना गैया आच्छा बिएफ थ' नङा हासबेन्ड दं हासबेन्ड नै हासबेन्ड दं हासबेन्ड नै मा ओंखाम जाग्रोदो जों दा बावैसो रुटि जादों नोंलाय मा सानदों औ जागोन दे माया लिक्सान बर' अफिसियेल you are from जादो बा दा बावैसो रुटि जाना न'आव फैबाय नंगौना नङाथाय खोथाफोराथ' जा उखैदोंबा जानांगौरा नेनाङा आंखौ आंखौ गावबागाव जा उखैदोंबानो जा you are from I am from Kokrazar Sonitpur Dhemaji and Kokrazar Sonitpur Dhemaji रविनाथ सरगयारी ओ अच्छा प्रकाश देवर्मा त्रिपुरा में बैसु बोलते हैं अच्छा कैसे बैसु बोलता है त्रिपुरा में बैसागु को बैसु बोलता है बोला पता नहीं क्या क्या नाम से पुकार जाता है लेकिन हम लोग का हमारा ट्रेडिशनल में बैसागु बोलता है हैप्पी रंजाली बैसागु बोलता है समेंद्र बर' हाय सोना हेलो सोना हेलो टियांग राइडर खाना खाया खाना अभी नहीं खाया वो लोग खाएगा अभी मेरा हस्बैंड और ये भाभी जी खाएगा मैं बाद में खाएगा क्योंकि मुझे भूख नहीं है मैं दोपहर को रोटी खाया है बोरो
It's busy. Hi, hello. Probin Goyari. Hi, मा खालामदों? अभी मैं लाइव चल रहा है आं दायो लाइभआव फैदों नोंथांमोनजों रायलायदों आरो बर' सिन्दुर फुनिखाय सिंगल बायदिसो मोनफायो आदसा जोंना ख्रिस्टियानफोरनिया सिन्दुर फोना आरोना अब्लाबो ब्लेसिं होनायखौ फोननाय जायो जोंना आरसीसी निया खिन्थु आङो फोननाय जाया आरोना आङो एकदम सिम्पोल थानो मोजां मोनो आरो बाट आङो बैसागुनि नामावहाय माने जोंना गोदोनिफ्राय बर' हारिया बैसागु मानिबोदों नङा होमबा बिनि नामावहाय बे फोथाखौबो लानाय जादों आरो बैसागुनि नामाव नाथाय जोङो ख्रिस्टियानखाय जों बैसागु मानिया मानिनायालाय गोदोहाय बर'फोरा जोंनि बर' हारिया बैसागुखौ मानिबोयो नङा होमबा नाथाय ख्रिस्टियानफोराबो खायसे खायसे मानियो नाथाय लोंनाय जानायाव बेयावहा बाहागो लाफाया आरोना रंजालि बैसागुआ जों बर' हिसाबै जों गासैबो मा होनो बाहागो लाफायो नाथाय लोंनाय जानायनि थाखाय जों ओंखारनाय जाया आरोना बेफोराव बुंलायनांगौ जेबो गोनांथि गैया गासिबो मिथिखायो बे रावखौ मानो होनबा रंजालि बैसागुआव बर'नि नेम हिसाबै लोंनाय जानायखौ बाहायो नङा होमबा थ' जों ख्रिस्टियानफोरनिया लोंनाय जानायखौ बाहाया बिनि थाखाय ओंखारफानाय जाया आरोना र' मेसेजआ गोजानाव थांबाय नामा आंना कृष्णा बे ऑफिशियल म्यूजिक चैनल आं ब्लग अच्छा नाइस कपल थैंक यू सो मच साइमा जमाल love from Bangladesh अच्छा thank you so much thank you very much for watching my video thank you so much बैसोजित बि हाय हेलौ दे फै दे सोर मा सोंनो गोसो मा रायलायनो गोसो फै आङो दिनैहाय रिप्लाय होनो नाजागोन गासैनि मेसेजखौबो आंना लाइभ फैबा मा जालाङो हारसिंनो स्टप जालांलाय लाङो कृष्णा बे ऑफिशियल म्यूजिक चैनल आं ब्लॉग अच्छा आपका हस्बैंड को दिखाओ मेरा हस्बैंड अभी बिजी है वो खाना पका रहा है अभी खाना खाने वाला है वो हो गया साइड में दिखाऊंगी बाद में थोड़ी देर में थोड़ा वेट करना ठीक प्रोबेट सॉरी वो खाना बनाया था ना उसको नहीं बताना बोल रही है ऐसा क्यों कर रहे हो खाना पका रहा है उसको नहीं बताना बोल रहे वो सिर्फ रहे सॉरी आई एम सॉरी ठीक है नहीं बताएगा अभी ठीक है प्रबित नार्जिनारि खानायखौ गोलाव लाबो लागोन लागासिनो एक्चुअली खानाया लानो होनोब्ला खेबसेनो गोलाव जों लानो हाया बेनिफ्राय सिननो होनबासो जों खेबसेनो थाख्लुबो खालामनो हायो नङा होमबा नाथाय लानो होनबोला खेबसेनो गोलाव लानो होनबा गोलाव लाया बे इसोरनि हरनाय नालाय एसेल' ग्र' जायो बिनि थाखायनो जोङो नेनो गोनां जायो वेट खालामनो गोनां जायो नङा होमबा स' लागोन र' नोंथांमोनानो नुलांबाय थागोन आंनि भिडिअसनि गेजेरजों बेसेबां गोलाव जाखो बेसेबां लावखो नङा होमबा Samendra Boro, nice hairstyle. Acha, thank you so much. Thank you. Prakash Devarma, Mede Chaha, Maide Chaha. मैं समझ में नहीं आया क्या लैंग्वेज से बात कर रहे हैं सॉरी हाँ आप चाहिए तो हिंदी में बात कर सकते हैं हिंदी इंग्लिश बात कर सकते हैं लेकिन मैं ये क्या लिखा हुआ है मुझे समझ में नहीं आया माई डेज चाहा मतलब क्या है मैं अभी भी समझ में नहीं आया प्लीज बताना क्या लिखा हुआ है आप हिंदी में बोल दीजिए लक्ष्मी बसुमतारी ब्लॉग हाय हेलो डियर पिटार बसुमतारी दादाया मा खामानि मावो दादाया स्कुलावहाय गथ'फोरखौ फुङावनो पिकआप खालामो स्कुल बासजों लोगोसे स्कुल गबाथाय मा होनो ड्रप खालामो आरो स्कुल बायखांजोबनानै मा खालामो वाचमेन बायदि स्कुलावनो थायो आरो बेनिफ्राय दा नै नाइट डिउटि बियो थांबावसिगोन स्कुलाव मावा आरो नाइट डिउटिखौ Lakshmi Basumtari blog. Hello, hi. Lakshmi Basumtari blogs. Where are you from? I am from Kokrajhar, Sonitpur, Dhemaji.
Probin Arjinari Christian धोरोम लानोबा मा खालामनांगौ आब' आदसा Christian धोरोम लानोबाथ' जेबो खालामनाङा जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया बाप्तिस्मा लानांगौ आरोना बाप्तिसम बुङो इंलिसावहाय बाप्तिसम ओमफ्रायो बर' बाप्तिस्मा बुङो बाप्तिस्मा लानांगौ बास बेनो जेबो प्रब्लेम गैया नोंनि फोथायनायनि सायावसो आरोना सानसुमा मुसाहारि मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया बान्दा कबि आलु क्रिस्टिना मा बिलाय कृष्णा सॉरी कृष्णा बे ऑफिशियल म्यूजिक चैनल हमको बैसागु डांस करो अभी तो अभी कर नहीं सकते हैं मैं लाइव में हूँ आप लोग के साथ बात कर रही है तो मुझे इतना भी अच्छा से डांस कर नहीं सकता है क्योंकि मुझे एक्सपीरियंस नहीं है डांस का आई एम सॉरी Dipumani Deka hi hello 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 dear Songsar Kaklari nama nanggu dah Songsar Kaklari मैया बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थाङाखै नामा गैया आं थांनाय जायासै मैया आंहा छुट्टि मोनाखै आं बहुत बिजिसोमोन दिनैसो छुट्टि मोनबाय आङो Lakshmi Basuntari blog where are you from Didi I am from Kokrajhar Sonitpur Dhemaji कृष्णा बे ऑफिशियल म्यूजिक चैनल हम ब्लॉग अच्छा जीजू को बैसागु डांस कराओ अच्छा वो अभी बिजी है खाना खाने वाली है अभी वो तो डांस नहीं करेगा आपको डांस करने के लिए बता रहा है देखो प्रकाश देवर्मा आप कौन सा ट्राइब है कहाँ से है अच्छा मेरा ट्राइबल हम लोग ट्राइबल का है मतलब असम का ही है फिर बोडो है बोडो Lakshmi Basumatari blog. What is your name, Didi? My name is Cecilia Narzari. आप आप भी देख रहे हैं ना मेरा चैनल में सिसिलिया नार्जारी वही है मेरा सेम नाम है सेम चैनल का नेम है पीटर बसुमतारी अमा बेदर सङाखै अमा बेदरखौ मैया जाबाय माबा औवा मेवाइजों जादों मैया सानडेमोन ना माबायावबो जादों सैटरडे नाइटआवबो जादों आरो मैयाबो जादों माबाजों औवा मेवाइजों मणिपुरफोरनि औवा मेवाइ मणिपुर स्टाइल जादों मैया दिनैहाय गैया प्रबित नार्जिनारि मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया मा होनो आलु बान्दा कबि बिसोर सानैया जाबाय दिनै दायो जागासिनो आं जाथ'वाखै दा उनाव जागोन आं मुकेश हाय हेलौ लक्ष्मी बसुमतारी ब्लग yes oh nice name acha thank you so much thank you Lakshmi Basumatari blog happy bihu didi happy bihu Krishna Be official music channel दाउ बेदर दंना गैया दाउ बेदर गैया जेबो गैया दिनै माबाल' बान्दा कबि आलु चाटनिबो बनायासै दां इसोरो फान्थाव बाथोन फान्थाव एम्बु लामब्रेहाखौ फान्थाव एम्बुसो बुङो हामबायसो सुरु डेन्जार डेन्जार लेंगुवेज थायोलै बर'आवबो बाबरे फान्थाव एम्बुनो टमेट'खौ आरो लामब्रेहानो मा लामब्रे बेलाय होनो लामबेरहा होनो खोमादां आरोना लामबेरहा बुङो बेनिफ्राय फान्थाव एम्बुबो बुंदेरबावबायना बुजियासै आं बेयाव टमेट'खौ होनो आरो मा बिलाय लाक्सिनाथ बर' 22 आच्छा हाय मा खालामदों आब' नै लाइभ फैगासिनो आं नोंसोरजोंनो रायलायनो होननानै फैदों कृष्णा बे अफिसियेल चेनेल
Oh, acha. Lakshmi Bosumotari video. Okay, Didi, I am going to watch your video. Acha, thank you so much. Okay, okay. Peter Bosumotari. Delhi Malaba बेरायनो फै आंनि न'आ दिल्लीयाव आदसा दे जोबोद मोजां जोंना बर'फोराबो दिल्लीयावहाय न' लालायना थानो हाबायबा जोबोद गोजोनथाव नङा होमबा ओइ मामा गारलाय सना ओंखाम दौलाय बिफा मा जायोलै सना बेबि गु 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 होनो बाबाजों मा जानो ओइलाय जानो बिदों माथो Krishna Bhusantari. I am your new subscriber. Acha, thank you so much. Thank you very much. मेरा फैमिली में आने के लिए थैंक यू सो मच सब लोग को प्रकाश देवर्मा आप बोरो का लैंग्वेज हमारा को बोरो का साथ थोड़ा थोड़ा मिलता है अच्छा कोक बोरो कहाँ से है आप हमारे बोरो लैंग्वेज बहुत डिफरेंट होता है बाबा लेंदो दै लोंनो ओइ जाबाय प्रकाश देवर्मा त्रिपुरा से है अच्छा ठीक है अच्छा है I love to learn very language. Krishna be official. अच्छा, you have to learn. You should learn, है ना? जो भी लैंग्वेज हम सीखना चाहिए बहुत सारा लैंग्वेज है हमारा इंडिया में भी दे फैदो लोगोफोर दसे रायज्लायनि मा सोंनो गोसो सों दे स्पेशली बोडो लैंग्वेज अच्छा सीख लो अच्छा है हमारा ट्रेडिशनल देखो कितना अच्छा है ना हमारा ट्रेडिशनल ड्रेस जैसा होली ड्रेस कभी कहीं भी देखो नहीं देखने को नहीं मिलेगा हमारा ड्रेस होली ड्रेस है सबका भी अच्छा है फिर भी हमारा बोरो डोखना है ना अभी हम लोग पहनता है बोरो डोखना हमारा ट्रेडिशनल ड्रेस वो बहुत प्योर होलीनेस है कभी भी इधर इधर उधर हमारा बॉडी देखने को नहीं मिलता है उसको बोलता है प्योर डोखना वही होली ड्रेस है हमारा आसाम में फिल्टार बसुमतारी बहुत सुरनो होगुन बुजियासै मा सुरनो होगोन मान'राम बर' ब्लग आदसा नों दासो फैदों बागै ओइ आब'नो ओइ सना नांबाय नांजादों
Manoram बर' blog मा खबर मोजां आगै मोजां दासो फैदों नोंहा होमबा आच्छा दे फै दे Krishna Bay official I am still learning the all languages it's a very good very much good Krishna Bay I have lots of word of friends so okay Manoram बर' blog दिनैसो नुसनदों आं आब' नोंनि लाइभ फैनायखौ आच्छा आं दिनैजों थार्ड टाइम जाबाय खोमादां लाइभ फैनाय आरोना आङो बुंनानै दोनदोंमोन 50k जाबासो आङो लाइभ फैगोन होननानै सिगाङाव बुंदोंमोन दै ओमफ्राय बेखौ लानानै आं फैयाखैमोन आरोना बेनिफ्राय गाइडलाइननिफ्रायबो लाइभ फैनो होबाय थादोंमोन नाथाय आं फैयाखैमोन आरोना 50kआनो जायाखै आं फैयालै होननानै थाबाय थादोंमोन आं ओमफ्राय 50k फैनायजों दाखालि लाइभ फैबाय आङो ओमफ्राय दाजों थार्ड टाइम जाबाय 3 टाइम्स मन'राम बर' ब्लग बैसागोनि मोसादोंना मोसायाखै आब' गैया मोसानाय जायासै जोंना आं मैया फांसनावनो थांनो मोनदिया मैया आंना सुटि गैयामोन नालाय सानावसो जादों फांसना स्टिफान सुमफ्रामारि ख्रिस्टमासाव न'आव फैगोन ना फैया नानि आच्छा ख्रिस्टमासाव बे ख्रिस्टमासाव जानाय नंलिया जोंना सासे मा होनो नानि फिसा मोनसिगोन नानि मोन ना बाबु मोनो मिथिला बेबि फिसा मोनसिगोन ओमफ्राय दा बेखौ गारना थांनो हानाय नङा आरोना जोंना दायो दङ सासे सिस्टार बेनिफ्राय बेयो एसे देनां देरबा बोसोरसेसो जाबा बेबिया होमबाना थांनोसै एसे एभेलेबेल जाबा आरोना खेबसे थांना फैथारनांगौ न'आवहाय मानुराम बर' ब्लग बिदिनो सम लाइभआव फैबाय थाब' दे जागोन दे फैगोन दे सापर्ट खालामना हो लाइक खालामना हो दे लाइक मा होनो सोना थांलाय मा जायो दा नों थांबानो डिस्टार्ब खालामसिगोन आंखौ Manoram blog like done about so thank you okay thank you so much don't even like done about so de thank you so much thank you मालाय मानसिफोरा फ्रियानो नङा खोमा दायो ना गैया माथो बिराद खम ओंखामसो उखैनाय मोनबावबायसो आंबो हा नोंसो जाना खिथिबायना ओमफ्राय नों उखैबाय आक' दावदै दंना गैया दावदै गैला सिथरानो जि गिदिर जाना होदों जाखांबाय मन'राम बर' ब्लग बैसागुनि बिजि दं खोमा मानसिफोराबो नंगौ बैसागुनि मोसायोना मादि नायदों फिसाजोआ हनै मबाइलखौ मामा मबाइल नायनायावबा एक्सपार्ट जाथारबाय
Manoram Boro Vlog आब' सोर गोदान फैदों दिनै नोंनि लाइभआव जानोहाय माबा बेलेग जाथिफोरसो फैलाबायदों नानिया मबाइलखौ जा गोसो होनानै नायदो आब' मबाइल होनबाथाय मानो इदिथाय स्टेफान सानफ्रामारि नानि गोरलै नामा नाम आच्छा नानि गोरलै ना फ्लरिन्सा मुसाहारि सुना मालाय गासिबो बिजि खोमाहाय गैया माथो रावबो पिटार बसुमतारी गलफारिया बड' बुंनो हायो ना हाया हायो मानो हाया जानो गलपारा सानजारि बोदोनखौ बारा हाया दे उन्दुनोसो ओंखारबाय आंखौलाय आब' आं थांथ'नोसै दे बैसागुनि मानसि फैदों जोंनाव आच्छा मन'रम बर' दे जागोन दे आगै दे थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय थेंक इउ आगै थेंक इउ माबाया मोनबाय मुख्राया रानी बसुमतारी हाय सिस हेपि बैसागु बिरजय आर क्रिएशन बैसागु बयबो बिजि जादोंलै सिस्टार आच्छा औ नंगौ मन'रम बर' ब्लग लाभ होबाय आं आब' दे थेंक इउ आगै थेंक इउ स' माच दाउदै जानो लुबैदोंमोन आं दाउदैयानो गैला नानि सनाया बोरो सिस रानी बसुमतारी नानिया बिफाजों मबाइल नायहैबाय सिङाव उन्दुहैबाय उन्दुना नायहैबाय उन्दुहैयाखै उन्दुनायाथ' दायो उन्दुथ'वा पिटार बसुमतारी गाइखेरखौ मा बुङो गलपारियाव गाइखेरखौ आं बेखौबा मिथिथ'वा दै गाइखेरखौ मा बुङो बेबा अनेक
माबा नामजों गाबजिना सुरिकसो माबा भिन्दिफोरखौनो धेरस होनलायलाङोनो मा लेंगुवेजनिफ्राय धेरस हारसायावबो गैया हिन्दीयावबो बुङा ना इंलिसावबो बुङा बर'आवबो जोंनि गलपाराफोरा बुङाना धेरसनो भिन्दिखौ दै लेडिस फिंगारखौ धेरस होनो अनेक अनेक लेंगुवेज दङ हास्राला आङो रानिया बसुमतारी सनाया जोबोद किउट ना किउट अख्रि जालांबाय दाना देरहोलां माबा अख्रा जालांदों बिरादनो दुस्थ' जालांदों बुजायो आंजों मालाबा मालाबा होथारो आं बांद्राय दुस्थ'खौबा नानिया मालायखौ बुबावोसोनो दाना हनै गाव रागा जोंबाथाय खाथियावबो थाजाबावासो फुख्लाबना ओइ बाइबेलखौलाय बाजै हा पिटर बसुमतारी गाइखेरखौथ' आसामिसखौ बुङो आच्छा अ जोंना आहार बुङो खोमा आहार गाइखेरखौ आहार ना बर'आवबो दङना आहार बुङो जोंना बर' बिजाबावबो दंखायो शास्त्रआवहाय नै आंहा बेखौसो मोनजेनलायबाय बोसोन बिजाबनि 14 अध्याय 1 फटखौ गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयि हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो बिराद मोजां हिन्जावफोरनि थाखाय आरोना बेखौ आं बार बार सिगाङावबो बुंबाय ओमफ्राय दा नै बोलाबानो मोनखायो शास्त्र बिजाबखौ बोलाबानो मोनखायो बेफोरबायदि गियाननि बाथ्राफोरखौ मुर्ख मानसिफोरनि गोजानाव थादो बिसोरहा नोंनो फोरोंनो मुंबो गैया ओंखागौना बे मुर्खफोरालाय मा फोरोंनो हानो नङा होमबा बिसोरनि गोजानाव जों जेब्लाबो थानांगौ आरोना मुर्ख मानसिफोरा पाप मावनायखौ जेबो सानानो मुर्ख मानसिफोरा माने पाप मावनायखौ जेबो सानफिननाय गैया आरोना आन्थाय मोजां मानसिया खेमा मोननो हास्थायो जाय मोजां मुर्ख जेन'बा गोरोन्थि मावनायफोरखौबो मोजां मानसिया माने खेमा मोननो हास्थायो आरो लबसांनिमा हाय हेलौ रानि बसुमतारी आं भिडिअखौ सानायनि थाखायनो नायबाय थायो सनानि थाखायनो आच्छा दे जागोन दे नुगोन दे लाक्सिनाथ बर' बैसागु जायाखै नामा जादों बैसागु जादों मैया फांसन दंमोन प्रग्राम बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलरावहाय ओमफ्राय आंहा सुटि गैयिनि थाखाय आं थांनाय जायासै बिनिखायनो नोंसोरो आंनि चेनेलनि गेजेरजों नुनो मोनासै आरो ना माबा रियेल्स मा खबर मा चबर लिर मा खबर होनदों मोजां जोबोद मोजां नै बेयावबो दङ माथो बोसोन बिजाबनि 23 अध्याय 13 औ बेखौ आं होखांखाबाय बारे बारे आं बेखौनो होयो गथ'फोरखौ नोंगौ आखलाव दैदेननो गोनो गोथो खालामनो नांलिया मोजांनि थाखाय साजाय होनाया बेखौ मोजांनि थाखाय साजाय होनाया बिनि प्राणखौ रैखा खालामगोन पिटार बसुमतारी नों मा खामानि मावो आच्छा आं खानाय सिनो बिउटिशियाननि हाबा मावो हेयारड्रेसारनि हाबा मावो खामानि मावो आरोना बिरजय आर्ट क्रिएशन दख'नाखौ बिदन गोमो गोजा कालारनि आरो जोमग्राया गोजा कालारनि जानायमोनब्ला बैसागुनि मुङै बिराद समायगौमोन सिस्टार आच्छा नंगौ आङो
गाननो होनबालाय दङ नाथाय गाननाय जायाखै आरोना जेबो नङा बैसागुनि ट्रेडिशनेलखौ गाननो हायाब्लाबो गोसोआ बैसागुनि ट्रेडिशनेल दङ गोसोआवसो थानांगौ नङा होमबा स' समायो समायनाया अब्लाबो आं दिनै गाननाय जायासै आरोना प्रणब नार्जारि नों मा खामानि मावो दहायनो सोंबायमोन खोमादां आं बेखौ सोरबा ना आङो बिउटिशियान मावो इनिफ्राय हेयर ड्रेसार रियल्स मेथाइ आच्छा अहिंसा नार्जारि अहिंसा ना अहिंसा नार्जारि बा मासे मोजां नाम अहिंसा नार्जारि बिराद मोजां मोजां नाम माथो नोंसिना ना दिनैसो फार्स्ट नुदों आब' नोंनि भिडिअ आच्छा थेंक इउ स माच अहिंसा नार्जारि जोबोद मोजां दोनदों नोंनि नामखौ नोंनि बिमा बिफाया आरोना अहिंसा मानो होनोबा जोङो हिंसा जानो नाङा अहिंसायै जेब्लाबो आवगायलांनांगौ खिन्थु नामा हले जोबोद मोजां नाथाय नोङो मालायखौ हिंसा खालामनाङा दे नोंनि नामा समाया जोबोद मोजां अहिंसा जेरै महात्मा गान्धीया अहिंसा गोसो लानानै बिराद मोजां खामानि मावलांदों बेबायदि जानांगौ आरोना जोबोद मोजां नाम मोनबाय आं नोंनि नामखौ सानदान राभा बाजै खोना बिजै होनदो बाजै ना स' सेक्सि आच्छा थेंक इउ स माच बाट सेक्सिखौ जानला मोनला वार्डसआव बाहायजाया आरोना नोङो बर' रायलायदोंमोन खोमा आं बुजियासै बर' नंगौना नङा मिथिया आं बर'यै आं फोरमायबाय सेक्सि सोदोबखौहाय जानला मोनला वार्डसआव बाहायनो नाङा आरोना मानो होनोबा बेफोरो गनायजाथाव राव नङा आरोना मानो होनोबा सेक्सि होनोबा बैफोर जायनाखि मा होनो गाननाय जोमनाय ड्रेस बेफोरो एसे डिफारेन्ट जायो मानो होनबा एक्टर एक्ट्रिसा जेरैहाय देखायनो थाखाय फिल्मावहाय शुटिं लानायाव गाननो गोनां जायो मोदोम नुजालायनाय बेफोर रावाव बेफोरबायदि ड्रेसफोरावहाय बुंजायो आरोना ओमफ्राय दायो बेफोरबायदिखौ जों बायदिखौ दायो बुंजाया आरोना सेक्सि बुंनायनि माबायाबो बहुत मिनिं थायो आरोना स' बेफोरखौ एसे हाइड खालामना लानो नांगौ आरोना 1K ब्लग आबे जायगानि जाखो आब' बे जायगानि जाखो आच्छा आङो क'क्राझारनि आरोना ओमफ्रायो मा होनबावनो आङो दिकेजुलिनिबो बेनिफ्राय धेमाजियाव हाबा जानाय हिसाबै धेमाजिनिबो जाहैबाय मोनथाम जायगानि आरोना अहिंसा नार्जारि आब' आच्छा थेंक इउ आगै थेंक इउ बुजिनायनि थाखाय बिपुल नार्जारि सना 90 नेट पेक सोना होलाय हा खोनायाखै खोनादोंना खोनायाखै आं दा लाइफनिफ्राय थांना बोरै सोनो हानो दे लाइफ फैदों आङो दा सोना हरफिनगोन दे आङो खोनादों सनालाय न'आव सिङाव थाना बोरै खोनानो नोङो खोनासंलाय 90 नेट पेक सोना हरलाय 90% थांबाय फिसाजोआ दहायो आंना भिडिअस नायबाय थानानै सानसे नायबाय बिपुल नार्जारि हाय आब' नाइस लुकिं इउ किउ थेंक इउ सो माच थेंक इउ डियार गीता बागलारि हेपि बैसाग आच्छा हेपि बैसागु डियार हेपि बैसागु 1K ब्लग नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आब' आच्छा थेंक इउ आगै थेंक इउ कमेन्ट हरनांगौ ने कमेन्ट हरबा सिनायलायो मुगा इदि होयो बेखौबो आं सापर्ट खालामगोन होननानै गोसो जायो बयबो बेनो कमेन्ट होनांगौ दै 1K ब्लग नोंनि भिडिअखौ आच्छा मोननै फैबाय माथो ना रियल्स इउ आर स' हट आब' आच्छा थेंक इउ ओइ नै फनसो फैलायलांबाय आंहा बिहुला बरगयारि जाखांबाय नामा जाथ'वाखै आं जाथ'वाखै ओमफ्रायो नोंगुमै मोना जागोरबाय आरोना
बिहुला बरगयारि मा ओंख्रि? ओंख्रिया जोंना माबा मा होनो सरि बान्दा कबि आलु ओमफ्रायो टमेट' बाथोन। पिटार बसुमतारी पस्टपेड आस खालामा बुजियासै आं खोथाखौनो। गोसोआ सान्ति थायोब्ला देहाया मोजाङै थायो। आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बायदि। नोंथांमोना फै खोनासं मोजां मोजां गियानखौ आरोना शास्त्रआव बोसोन बिजाबनि सामफद बिलाइ 14 अध्याय 34 लिरनाय दं। गोसोआ सान्ति थायोब्ला होनदोंना देहाया मोजाङै थायो। गोसोआ सान्ति जायोब्ला गावनि देहाया माने मोजाङै थायो जाहैदों। बेनिफ्राय आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बायदि होनदों आरोना। मालायखौ मेगन सानाय मालायखौ हिंसा खालामनाय बेयो मोनसे केन्सार रग बायदि आरोना। जोबोद मोजां मोजां गियान आं नोंथांमोननो दिन्थिनो दे नोंथांमोना खोनासङोब्ला आरोना। आखल गोनां ओरैबायदि मानसिफोर दङ गाव गावनि बिसायफोरखौ हिनजावफोरनि बागै आं बुंनि आरोना आरो हौवाफोरनि बागैबो बुंनो गोबां दङ। माने खायसे बेबायदि दङ आंनि माखासे लोगोफोरा माने गावनि हौवाखौनो एकदम मान सनमान लाखियै गाज्रि गाज्रि बाथ्राजों बुंनाय रायनाय मोनथाय दङ। हिनजावफोराबो हौवाफोरखौ रायनो आरो हौवाफोराबो हिनजावफोरखौ रायनो गाव गावनि हिनजावफोरखौ मोनथाय दङ। नाथाय ओरैबायदि मानसि दङ आरोना आंनि लोगोफोरावनो आरो माबा मोनसे गोरोन्थि मावब्लानो जि गाज्रि गाज्रि रावजों हौवाफोरखौ रायो। नाथाय बेबायदि रायनो नाङा मानो होनबा शास्त्रआवबो लिरनाय दङ। आखल गोनां हिनजावा बिसायनि मान आरो रंजानाय होनदों। आखल गोनां हिनजावा बिसायनि मान सनमान गोनां आरो रंजानाय होनदों आरोना। आन्थाय जाय हिनजावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि लागै बेगेङाव जानाय केन्सार रग बायदि होनदों। बिनि हारायाव थानाय केन्सार रग बायदिसो होनदों। जाय हिनजावा गावनि बिसायखौ मा होनो अपमान खालामो बेबायदि आरोना। गोबां जोबोद मोजां मोजां गियाननि बाथ्रा दङ बेयावहाय नोंथांमोना फल' खालामना लायोबा माबानो मोनगोन आरो माने खोनानो मोनगोन नङा होमबा। बिपुल नार्जारि आब' नों ख्रिस्टियान नामा? औ आगै आं ख्रिस्टियान RCC जोंनिया। जाया गियानखौ हामजायो बियो फेंजायो। आन्थाय जाया मुर्ख बियो सुद्रायनायखौ हामजाया। जाया गियानखौ हामजायो होनदों। जाय मानसिया गियानखौ हामजाग्रा बियो बुंनायखौ बुजायनायखौ लायो मानियो फेंजायो आरोना। आन्थाय जाया मुर्ख होनदों। जाया मुर्ख बियो सुद्रायनायखौ माने हामजाया होनदों आरोना। सुद्रायनाय बुंनाय मोजां रावफोरखौ माने बियो हामजाया जाहैदों। बियो बोसोन बिजाबनि 12 अध्याय 1 पदआव लिरनाय दङ। जाया गियानखौ हामजायो बियो फेंजायो। आन्थाय जाया मुर्ख बियो सुद्रायनायखौ हामजाया। मुर्खआ माब्लाबाबो सुद्रायनायखौ लाखाया नङा होमबा। RN Info Music हाय हेलौ हेलौ फै दे दसे दसे रायज्लायनि। होग्रा जा नोंहा बांलांसिनगोन। गुबुनखौ हेफाजाब हो नोङो हेफाजाब मोनफिनगोन।
मिनिनाया दुखुखौ खोबनानै दोननो हायो आन्थाय रंजानायनि उनावनो दुखुआ सफैयो नों अबाव थांनो बाजैया अबाव थांखो बाजैया ओंखायनो थाब जादों दा ओंखामखौ आसोला बेरायहैनो जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो आन्थाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो नङा होमबा जों गोबां मावनो सानो गोसोजों नङा होमबा गोबां खामानि मावनो सानो गोबां सोरबा गोसोजों न' बिल्डिं लुनो सानो नङा होमबा नाथाय गासैबो इसोरनि आखायावसो NR info music good topic thank you बिहुला बरगयारि नानियालाय नानिया इनि फिफाजों गेलेबाय थादों मा जाखो हा इलाय नानिया ओइ आया सोर बेखौ जायो अरखांफैबायसो नोङो होनबा औ बे थांबाय हनै आनै गैया बिमानैखौ नागिरदों No, Mama, don't go, please. No, ini đậm xí giờ này. Ơi. No, đậm xí này. Cái lần xí này đậm xí này. Rồi dân thằng Mắn gặp lại bài. Ra là sự hết. Ayo. Ơi, nè, Abia. Abơi. Abia này đừng cái này này. Đây nè, Abia. Abia này. Gaba di sana, Gaba. Gaba dah. Ayo, mana mai ya? Ayo, mau nè, mau nè dah. Nanggo, nanggo, nanga. Mau nè, nanggo. Đây là gì rồi? Đây gì rồi? Mau này cái gì? Mau nè. Đây đi rồi. Đây đi. Rồi, gật. Yêu, selfie được. Selfie được. Selfie được. Selfie được. Selfie được. Ồ, này thằng mấy bao rồi. Bây giờ thằng ba. बैठना किधर बैठना क्या है ये हाँ आबे या आबे गया नों सेन्देल लागान सेन्देल गानदो माथो सेन्देला बोरो नोंहा सेन्देला बोरो चलो जा लाय थां गानदो इधर बैठना चलो बैठो हाय
Hi le. Hi. Hi everyone. Le. Hi nữa. Thế nào? Ơi. Hả? Ba nữa. Lại thằng thằng. Siêu sông. Lại thằng. Nice baby. Lại bao nang mà. Ma. Ayo. Bút với đâu? Bút với đâu? Mà đi này là bút mà là. Đi kia. Ayo. Siêu đâu? Bút với đâu? Bút với đâu? Bút với đâu? Ayo. Đi kia. Nãy đi kia xuống nào. Nãy đi kia. Cái đi kia. Ayo, mà đi cái này sao lại? Bút với đâu? Ayo. Siapa? Like jangan kerja nih man sebenarnya mati rai nih mendawan dah. Ish. Fitna? Aku. Aku thằng nó quá rồi. Thằng ba đừng mà. Thu. Chả là sẽ hết sao rồi em nè. Sirai đi. Sirai narai lagi. Sirai narai lagi kan suna. Nah. Moजां मोनदोंमोन खोनासंनो बाइबेलनि फोरोंनाय टपिकखौ गैया फिसाजोआ डिस्टार्ब नि हा मा सना बुजिया माथो बुजिया आयौ फिसाजोनि थाखायनो आङो माबानो हाया एसेबां मोजां बोसोन दङ ओइ आयौ बुद फैदों रिफि सना रिफि माखौ गिदो नानिया आब' बिपुल नार्जारि गियाखै ओरैनो एक्टिं खालामो मामा गुड इभिनिं आब' फुजा कुइन गुड इभिनिं डियार गुड इभिनिं रैसुमै प्रडाक्सन बोरै जाखो नानि गैया नै हा फुदुंबाय बिमाखौ दे बुंनो दे बे बोखाजाया सना नांगौ जाबाय आयौ खोमाया रिंगो आंहा नों बिदि रायलायबाय फा गोसा होरो मामा रायलायनायालाय हे मामा सेन्देलजों नङा सेन्देला दोन थांनाङा बुथु थांनाङा गावनो थाङो गावनो गियो इसे दिदिसो दिदि दिदि आव होन लोगो मोनबाथाय रावखौबो नांला आरो रानिया किउट आब' फुजा कुइन दुस्थु जाबाय दा देरनानै एनआर इनफ' मिउजिक खबरा मोजां ना नोंना मोजां जोबोद मोजां इसोरनि अननायाव बिपुल नार्जारि आब' हामा उन्दै गथ'खौ दा थगायाबो आंखौसो उल्था थगायफिनो नानिया देनजारसो गावहानो सिगां थगायनानै खारबोफ्लालायलायो एनआर इनफ' मिउजिक फुजा मा खबर फुजानि बैसागुनि मोजाङानो ओमफ्रायो गैया बेरायनो मोनासै माने होमबा मैया फांसन जादोंमोन जोंनि बर'फोरनि बेंगलरावहाय ओमफ्राय
आंनि सुटि गैयामोन आरोना इयाव आं थांनो मोनदिया साटारडे सानडे सुटि मोना ओमफ्राय प्रग्रामा सानडेआवसो जाबायना मोनासै आङो फुजा कुइन मोजां आतसा थेंक इउ एनआर इनफ' फुजाव गोथौ बिपुल नार्जारि आब' नों माहा थायो आं बेंगलराव थायो उथायता हाँ why cooking huh okay play with her okay oh you can go inside play so many toys is there okay bring here okay bring and play बिहुला बरगयारि मोजां ना खबरा मोजां जोबोद मोजां oh play here only okay don't go outside huh play here only mama don't go outside okay play here देखो see wow nice and other choice is there another choice you can bring and play here okay don't go outside Niha come come on inside don't go outside no allowed no come in play here only Niha okay don't go outside huh? You can play this you can okay bring another toys huh is enough it's okay बेहुला बरगयारि ओंखाम संखांबाय आच्छा नोंसालाय मा ओंख्रि दे खिथाहरदो बिपुल नार्जारि बेंगालुरु मा जायगायाव थायो नों आब' एनआरआइ लेआउट माबायाव थायो राममति नगर एनआरआइ लेआउट okay you can play with her please this is book what are you doing I'm live do you know live no you don't know I'm talking with my friends is there okay so what this is this is our dress this is called dokhana yeah this is blouse same blouse Mama, don't go outside. Come in. Niha, don't go outside. You can call her. Call her. Niha, call her. Come in here. No, don't go outside. Come in. Go and play here. Down. Okay? Because disturbing me. Don't disturb me, okay? Not finished. Okay, after finishing you can play, huh? Okay, I will give you table. Ma. Come here. Disturb gथ'फोरजों. No sound. गोजोन बैसागु बरायबाय नोंनिसिम हायथा नार्जारि थेंक इउ सो माच थेंक इउ साबायखर थाबाय रेबेल लेडार ना हाय आब' हेलौ इसोरनो फै सना फै सना फैदो she wants to go toilet come here mama play with her go
Go and play. You finish and come. You call me. Okay. Laksina, Maya, Lakinat, Laksminat nama? बर' मोजां आब' बिदिसो जानांगौलै Play together ना mama? Play together. Play together. बेफुल नार्जारि आब' नों सिनाव माबोला आलासि जानो हांगोन नामा? जाहैनो हांगोन नामा? माबोलाबा आलासि जाहैनो हांगोन नामा? Play together mama. Huh? आब' आं नोंनो सासे मानसिनियाव इउटुब चेनेलनि लिंकखौ नागिरदोंमोन। आच्छा रेबेल लेडार सोरनिमोन बेबा? बेनि चेनेला मनिटाइज जायाखै खिन्थु प्रम'सन खालामजानो गोसो बियो गावनि चेनेलखौ। आच्छा दे लिंकखौ हरना दोन दे। What happened? Play together na mama? Let her play. Go mama play. Ito na. Give her. You take this. Take this. Go and bring another. Sorry. Hi. Huh? मोजां मानसिया बोर मोनगोन दुष्ट मानसिया गावनि खुगाजोंनो गावनि सायाव साव लाबोयो। बोसोन बिजाबनि 10 आइडिया 6 फटआव लिरनाय दं आरोना। जाया नंगौखौ मावनो गोसो खालामथारो बियो थांनानै थागोन। आन्थाय जाया दुष्टनि हाबा मावबाय थागोन बियो थैगोन। मामा प्लिज No, Mama, please. Play together. Before Narzari, Abo ang manicure tayo. Ma manicure? Before Narzari, ma manicure tayo. Manicure ato जायासै नामा स्पेलिंआ बुजियासै दे आङो। मेनिक्युरा मोनसे माबा नेल हेरि माबा साफा खालामनायखौसो बुङो नङा होमबा मेनिक्युर। लेबेल लेदार बैनो आब' बैनो माने लक्ष्मीनाथ बर' मा जाखो नानिया गेलेनो ओरैबायदि दुस्थ' खालामगासिनो माबा गेलेग्रा सेलायगासिनो गाव हारसिंबा गेलेया ओमफ्राय लोगो थायोबा ओरैबायदि माबा खालामो।
गाज्रि मानसिफोरखौ मुगैनो नाङा आरो बिसोरजों लोगो जानो हास्थायनोबो नाङा। बिसोरनि साननाया सैहोनोल', बिसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राया मालायखौ सैहोनायल'। गियान आरो बिजिरनायनि सायावनो न'फोरखौ लुनाय जायो। गियानजों न' खथाफोरखौ दाम गोसा आरो नायनो मोजां मुवाफोरजों बुंफबहोनो हायो। पिटार बसुमतारी बाजैया नायलाय डबल फैसा खामायोलाय बेंगालुरुआव जुनुबो खामानि होदो। डबल फैसा खामायो। ओइ मा फैसा खामायनो बेंगालुरुआवलाय नङा होमबा? जायनो खस्थ' खालामगोन, जायनो गोसो होनानै मोजां खामानि मावगोन, इसोरखौ लोगोसे लाफानानै एसेयानो थोयो। हौवा हिनजाव अनज्लायनानै खस्थ' खामानि मावोब्ला इसोरखौ लाफानानै थाइसे फैसायानो थाइनै फैसा जायो। मिथिबाय? बेनो थोयो। बांद्रायखौ लुगैनाया खैफोदाव गोग्लैयो, पापआव गोग्लैयो। बांद्राय लुगैसुला जानायाबो पापआवसो गोग्लैयो। बेनिखायनो जि नोङो खस्थ' खामानि मावदों बेखौनो नोङो सेफ लाखिनानै इसोरखौ बाख्नायनानै नोङो मोजाङै मावनानै जायोब्ला बेनो नोंनि थाखाय थोजासे। लेभेल लेडार इउटुब चेनेलनि लिंकखौ हरबायमोन आं आब'। आदसा दे जागोन दे। हरना दोनबानो जाबाय। Neha, let's play her, okay? Give her, okay? Okay, let's play. Mama? जों जिमाननो थाखा फैसा खामायो इमाननो जोङो मा होनो इसोरनोबो होनांगौ आरोना। जेरै जोङो आर'ज गाबनायाव थाङो, मन्दिराव थाङो, गिर्जायाव थाङो, होमबा बेखौ जोङो इसोरनोबो दसम भाग हिसाबै होयोब्ला नोङो बांसिन मोनगोन आरोना। जोङो हौवा हिनजाव मिलायनानै जिमाननो खामानि मावगोन इमाननो मा होनो एसेल'आबो थोगोन आरोना थाखा फैसाया। इमानबो लुगैनाया मोजां नङा आरो बानानै थानो नाङा आरोना। बानाय माने मा होनो गावनो मा होनो खैफोदाव गोग्लैनायसो। ओंखायनो बानो नाङा आरोना जोङो। जेब्लाबो मोजां खामानि मावनानै जायोब्लानो बेनो थोयो आरो। बांद्रायबो लुगैनो नाङा। मानो होनबा शास्त्रआवबो लिरायदों
नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन। जोङो अलसिया जायोब्ला जोङो निस्सय हावरिया जागोन नङा होमबा? शास्त्रआव लिरनाय दं जायफोरा बिजाब दङ नोंथांमोना नायनो हागोन उनावब्लाबो। बेनिफ्राय जायहा बिजाब गैया खोनासंनायब्ला बोसोन बिजाबनि 10 अध्याया 4 फराव लिरनाय दं। नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन। नोंनि मावख्रुबनाया नोंखौ धोनि खालामगोन। नोङो मावोब्ला नोङो गोसो होनानै मोजां मावोब्ला नोङो धोनि जागोन। आरो नों अलसिया जानानै नोङो मावालासिनो थायोब्ला बानानै मेंनानै होनोबा नोङो निस्सय हावरिया जालांगोन आरो। बेखायनो हौवा हिनजाव मिलायनानै सानैबो मावनानै जायोब्ला बेयाव सान्थि दं, गोजोननाय दङ। बेनिफ्राय सानसे नोङो गोनां जागोन बेबायदि आरोना, धोनि जागोन। धोनिनि बोलोआ दोहोनाल'सो, आंखालानो हावरियाखौ नस्थ' खालामो। गाहाम मावनायनि मोननाया थांनायनि, आन्थाय पापआवसो दैदेनलाङो। नोंथांमोना गोबां मोजां मोजां बिजाबखौबो नायो जानांगौ। आरो जायनोखि आंखौ फल' खालामग्रा, साबसक्राइब खालामग्रा नोंथांमोना जोबोद गियानि, नोंथांमोना जोबोद मोजां। मानो होनबा नोंथांमोना आंनि बेबायदि फिसा फिसा मेसेजखौ खोनासंनो लुगैनायनि गेजेरजोंसो नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै लायो आरो फल' खालामो। आं जोबोद गोजोननाय मोनो, नोंथांमोननिसिम साबायखर हरो आरोना। मानो होनोबा आङो शास्त्रनि गेजेरजोंनो गोबां आं बिजाब फरायो, बुद्धदेबनिबो आङो नायो, बुद्धदेब बेनिफ्राय मा होनो कालिचरन ब्रह्म आरो गोबां मानसिफोर दङ, गोथार गोथार मानसिफोर दं। बिथांमोननि बुंनाय रावफोरखौ आं खोनासङो आरोना, नायो, फरायो। बिनिखायनो आं नोंथांमोनखौबो आं जि रोंदों, आंबो रोंजोबा, आं जि रोंदों आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायो आरोना। पिटर बसुमतारी, बिफा बिसा गोथार जिउनि आमेन। आच्छा, मा होनो बेयाव फुल दङ, बिफा बिसा गोथार जिउनि मुङै आमेन बिदि बुङो आरोना। रेबेलेटार, आब' आं नोंनो इउटुब चेनेलनि लिंकखौ हरफिनसां आब'। बेनि चेनेलनि नामा ए फुजा सर्गियारि। अके दे, जागोन दे, जागोन। निमा शिल्पा, so cute, thank you, thank you। जों दाउ बर', मा खबर आब'? मोजां मोजां, जोबोद मोजां, इसोरनि अननायावनो गासैबो। मामा साननो गोरों मानसिफ्रा सोलोंनो हास्थायो, आन्थाय मूर्ख मानसिफ्रा जे रोंगौ बेखौनो थोबाय होननानै थायो। नोंखागौना, कारेक्ट ना? साननो गोरों मानसिफ्रा जेब्लाबो मा होनो गियानखौ हास्थायो, सोलोंनो लुगैयो, हास्थायो। स' नोंथांमोना, आं सानो नोंथांमोना गियानि, नोंथांमोना सोलोंनो हास्थायो, बेनिखायनो आंखौ फल' खालामो आरोना। आरो मूर्खफोरा माने जि रोंबाय बेखौनो थोबाय होननानै थायो जाहैदों आरो। स' लोगोफोर, आङो भिडिअसखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन, लाइभखौ आरोना। आङो बारा सम गैया, नै फिसाजोआबो बाहेरायाव थांबाय, ओमफ्राय फिसाजो नायग्रायाबो बै मा होनो आब'मोनहानिथिं थाबायहैबाय खोमा, बेरायहैबाय, थांबाय, दायो गैया। दा फिसाजोआ बाहेरायाव हारसिं, बाहेरायावथ' नङा, बेयाव बेकग्राउन्डआवहाय माबायाव गेलेदों, बारान्दायावहाय। गियाननि जादो, धोनि जानो दा हास्थाय। आच्छा, गियाननि जादो, धोनि जानो दा हास्थाय होनदों ना। नोंनि थाखा फैसाया दैयावनो थांगोन, गां रानाय खुरुआ दाउ बादि बिरलांगोन। आच्छा, गियानि जायोब्ला जोङो दोहोनखौ मोनखायो नङा होमबा? नाथाय धोनि जानो हास्थायनायासो बेसो माबा आरो मा होनो मोजां नङा। मानो होनबा गियानि जायोब्ला जोङो गियानजों
मोजां मावनायजों दांनायजों जोङो थाखा फैसाखौ बुथुमना लानो हायो। नाथाय नोङो खेबसेनो धोनि जागोननो लुगैयोब्ला मालाबाबो गियान गैयाब्ला नोङो नस्थ' जानो हागौ आरो ना। जोबोद इम्परटेन्ट नै बेयावबो नंबां जाबां बाथ्रा रायज्लायनो एसे मोजां नंगौ आरो नंबां जाबां बाथ्राफोरखौ रायज्लायनो जों जोबोद मोजां मोनो मानसिफोरा नङा होमबा? अनलि मानसिफोरल' नङा नों आं गासैबो मोजां मोनो नंबां जाबां बाथ्राफोरखौ रायज्लायनो जोङो जोबोद मोजां मोनो। सास्त्रआवबो लिरनाय दंखायनो बेखौ जोङो सावरायबाय थानो हामजायो जाहैदों आरोना मोजां बाथ्राखौथ' हामजायानोसै सास्त्रआवनो रोखा रोखा लिरनाय थायो आरोना। नाथाय हानि बर्तननि सायाव रुफा खोबनाय बायदि गोदै गोदै बाथ्राफोर रायज्लायफ्लानाय जों गोसोनि नंथारगौ साननायखौ दोनखोमानो हायो। गोसो सिङाव गाज्रि गोसो गोनां मानसिया गोदै गोदै बाथ्राफोरजों गाव नायनो बानायखौबो दोनखोमायो। बाथ्राया खोनासंनायाव मोजांथार जानोबो हागौ आन्थाय बिखौ दा फोथाय मानोना बिनि गासै मुगैनायजों बुंफबनाय बियो गावनि गाज्रि साननायखौ दोनखोमानो हागोन। आन्थाय बिनि गाज्रि मावनाय फोरोंनाय बयबो नुगोन। जायफ्रा गुबुनखौ फानाव खोख्लैनो हास्थायो बिसोरो गावसोरनो गावसोरनियावनो नांफिनो। जायफ्रा बुंफ्लायो बिसोरनो संहार जायो। बेनिखायनो जोङो जेब्लाबो सैथो बाथ्राखौ बुंनांगौ आरोना सैथो बाथ्राखौ जेब्लाबो जोङो माबानांगौ मा होनो गोसोआव लानांगौ इसोरखौ गोसोआव लानानै जेब्लाबो जोङो थार बाथ्राखौ सैथो बाथ्राखौ बुंफ्लायनांगौ आरो। स' लोगोफोर आं थांसै एसेयावनो गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आं एसे बेस्थ' जानानै दङ। गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आङो थांनाय जासिगोन आरोना। नोंथांमोननिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लाइफआव लोगो मोनफिनगोन होननानै नोंथांमोनखौ नेना थाबाय आरोना नोंथांमोना फैफिनगोन होननानै आं मालाबा लाइफआव फैयोब्ला। जों दा अबेर' मा खबर आब' मोजां आगै मोजां जोबोद मोजां। आसैन बर' हाय हेल' हेल'। पिटार बसुमतारी बेंगालुरुआव बुरजा ख्रिस्टियान बेंगलराव जेरावखि जाया दङ हिन्दु ख्रिस्टियाना जेरावबो थायो नङा होमबा? पिटार बसुमतारिया दं नामा आदसा ख्रिस्टियान दङ गोबां दङ बर'फोरबो दङ। स' लोगोफोर बाय बाय थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय दै।